बोरमा गोसोम हगारखांनायनि उनाव मा फैगोन? सना थलासे नांगौ। अबाव मोनगोन नोंसोरो? हा हु फानग्लुंबाबो थोनाय नङा नोंसोरनि धन सम्पतिया। डाक्टारजों नायै मा बेमार जादों? होनाङै। माल लेन्दा नों रोङा नामा? मानसियानो एफा गोरा गोरा इयाव। हाद्रि खोथा जोंनाबो। खुलुमबाय लोगोफोर, बयनिसिमबो आंनि चेनेलाव फिन खेब बरायहरबाय। आसु लोगोफोर, दिनैनि निउसा लोगोफोर जोबोद दुखुनांथाव। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। आं फार्स्टआवनो बुङो लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोद दुखुनांथाव। नैबे निउसखौ नायनानै आं जोबोद दुखु मोनदों आरो ना माने। थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। माने बिसोर फाहामनो हानाय मानसिया नङा। बोरै फाहामनो? डाक्टार नामा बिसोरो? भिडिअ खालामनानै हा हु फानग्लुंबाबो थोनाय नङा, मिथिबायना? 15,000 दाख्लै हरलाय नोंसोर 5-6 हाजाराव। नोंसोर दिनै नायबाय, गाबोननो नोंसोरखौ मा बुंगोन? बोरमा गोसोम हगारनांगौ नोंस्रा। बोरमा गोसोम हगारखांनायनि उनाव मा फैगोन? सना थलासे नांगौ। अबाव मोनगोन नोंसोरो? हा हु फानग्लुंबाबो थोनाय नङा नोंसोरनि धन सम्पतिया। डाक्टारजों नायै मा बेमार जादों? दे होमबा आं थांनोसै। र' खाथि था। नोंसोर माने थालाय। मा केमेरा खेबला खेबलिजों जों थांगोन ओमफ्राय। एलाव थिनो। होनाङै। माल लेन्दा नों रोङा नामा? मानसियानो एफा गोरा गोरा इयाव। हाद्रि खोथा जोंनाबो। ओमफ्राय दिनैनिफ्राय जाबाय जाबाय आरो जों मालाबा बिदिनो गिदिंबाय थाखायो। रायजोआ देरसिन ना नों देरसिन? उल्था उल्था फाल्था सानो। बेयाव मा लिरनाय दं? गोसोबादि दान फैनो बरनाय जों नोंसोरखौ। दा बुंबा आं थांसै बिदिबालाय। थाव गोथां नों लाबोदों, लादो, फैदो। नायनोबो मोना, गोबाव खालामनो मोना। थांनो मोनला। सासेल' थांनो मोनगोन। साइकेल गंसे दं नालाय, साइकेल थांनो। स' लोगोफोर, नोंथांमोना नैबे क्लिपखौ नुखाबाय जानांगौ, मानोना जोबोद दुखुनांथाव। सिख्लाया एसे बेराम जादों आरोना, माने बेरामखौ मा हमनो हायाखै। माने ओरैबायदि जादों जाथाया, माने न'खरनि मानसिफोरा अजानाव देखायबाय थादों आरोना, बे बेरामा मा जादों मा जायाखै। दा जेबो प्रमान मोनाखै आरोना। जेबो प्रमान मोनाबाथ' जोंहा मा खालामना थानो? डाक्टरनाव देखायनांगोन आरोना। रायजोफोरा माने डाक्टरनाव देखायनांबाय थादों। लोगोफोर, नैबे भिडिअखौ हाजारसे शेयार खालाम, मानोना जिहेतु जोंहा दे जिहेतु बेराम जाबाय दोङो सिख्लाया, थाखा फैसा गैथ'वाबा जेरै रायजोफोरा एसे हेल्प खालामनो हानाय बायदि, जिहेतु मानसिफोरा एसे थाइसे थाइनै हरनो हानाय बायदि। दा रायजोफोरा जि बुंदो बियो राइट खोथा लोगोफोर, मानोना खायसे बेरामाव अजायाबो हमनो हाया, डाक्टराबो हमनो हाया। फार्स्ट मा खालामनांगौ मिथिबायना? जिहेतु बेराम जाबाय थाबा नोंथांमोना डक्टरनियाव लांग्रोनांगौ। डक्टरनियाव लांनानै जुदि बेरामखौ हमनो हायाबासो अजानियाव देखायनांगौ आरोना। दा जिहेतु गिरास्थ'फोरा न'खरनिया माने अजानियाव देखायबाय थादों होनना बुंदो, ओमफ्राय जेबो प्रमान मोनाखै, बोरमा सोरमा बिदिनो बिलाबायगोन अजाफोरा होनना बुंबाय थादो। स' दा अजानियाव जुदि हामाखैबा डक्टरनियाव देखायजायो आरोना। डक्टरनियाव हामाखैबा अजानियाव देखायजायो, बेबायदि आरोना। थिग बेरामखौ मोनसेयाल' फाहामनो हाया, अजायाल' फाहामनो हाया, डक्टराल' फाहामनो हाया। डक्टरनियावबो देखायनांगोन, अजानियावबो देखायनांगोन, थिग बेबायदि आरोना। थ' रायजोफोरा दा बुंबाय थादो अजानियावल' देखायबाय थादो, डक्टरनियाव देखायाखै, गथ'खौ फुथारगोन ओरै बुंबाय थादो आरोना। स' नंगौ, थिग बाथ्रायानो राइट। अजानियावल' देखायबाय थाबा जाया, बेखौ डक्टरनियाव खनसे लांग्रोनांगोन, थिग बेबायदिनो आरोना। ओमफ्राय अजानियावबो देखायनांगोन, डक्टरा जुदि प्रमान मोनाबा अजानियाव देखायनांगोन आरोना। जेरै जन्दिस सन्दिस जाबा दा जोंहा जेरै अजानियाव जायखौ देखाय जायो, बेफोरो बेरामा जाबाय जन्दिस माबा माबि जायोबा अजानियाव देखाय जायो। जन्दिसनि बागै अजाया जेबो खालामनो हाया देसुन, आथिं आखाइ सानायफोरखौ खालामनो हायो, खिन्थु डक्टरा सब बेरामखौनो फाहामनो हायो आरोना। डक्टरा हाया होनबासो अजानियाव देखायनो गोनां जायो आरोना। स' दा न'खराव थाखा फैसानिबो एसे प्रब्लेम थायो, बेनिखायनो डक्टरनियाव देखायाखैमोनदां, बेफोरबायदि थायो आरोना बाथ्राया। थ' रायजोफोरा बुंबाय थादो डक्टरनियाव देखाय, डक्टरनियाव देखाय, अजानियाव देखायबा जेबो प्रमान मोना होननानै। स' बेबो नंगौ। आरो न'खरथि नायबाबो फैसा थाखा गैया। थ' फैसा थाखाखौ थारै थुरै लानाथ' खालामखानांगोन। फैसा थाखाया गिदिर नङा मानसिनि जिउनिख्रुइ। मानसिखौ जुदि फाहामनो हाबा बे फैसाया मालाबा फैफिनगोन। बेनिखायनो बुङो लोगोफोर, नैबे भिडिअखौ हाजारसे शेयार खालाम, जाहाथे बे सिख्लाया हामनो थाखाय माबा मोनसे प्रब्लेम, फैसानि प्रब्लेम जायोबा नोंथांमोना थाइसे थाइनै हरनो हानाय बायदि आरोना। स' बेनोमोन आंनि भिडिअ लोगोफोर। दा अजानियाव देखायबाय थादों होनना बुंदों, अजानियावल' देखायबाय थाबा जाया। आंनि भिडिअखौ नायदोबा डक्टरनियावबो लां आरोना। डक्टरा हाया होनबासो अजानियाव देखायजायो, थिग बेबायदिनो आरोना। बेरामखौ अजायाबो हायो, डक्टराबो हायो, बेनो खोथा आरोना। डक्टरनाव हानाया बेलेग प्रब्लेम आरो अजानियाव बेमारखौ फोथांनो हानाया बेलेग प्रब्लेम, थिग बेबायदिनो मोननैखौबो नायनांगौ। मोनसे थि जाबा जाया, अजाथिबो डक्टरथिबो नायनांगौ आरोना। बेनो आरो लोगोफोर। दायो नोंथांमोना मा बुङो कमेन्टआव फोरमायहर। डिस्ट्रिक्टआनो जाहैबाय क'क्राझार माबा सनितपुर आरोना लोगोफोर। आं स्क्रिनाव होना दोननाय। ओमफ्रायो बेफोरखौ नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामना हो, जाहाथे न'खरफोराव माबा मोनसे गोनांथि फैसानि गोनांथि जायोबा बेराम जादों नालाय फैसानिथ' गोनांथि जाखागोन। गैयिफोरा बिदिनो गैयिफोरनो थाइसे थाइनै हरजायो आरोना बेरामनि थाखाय, बे सिख्लानि मोखांखौ नायनो थाखाय ना। नै आं भिलेजखौ खनसे बुंबोदों, नै भिलेज माबा रुपहि, बेनिफ्रायो पस्ट अफिसा हुग्राजुलि, बेनिफ्रायो माबाया डिस्ट्रिक्टआ सनितपुर आरोना। स' बेनोमोन लोगोफोर। सासे मानसिखौ फोथांनो थाखाय जोंहा डक्टरनिबो गोनांथि जायो, अजानिबो गोनांथि जायो। मोनसेथि नङा मोनसेथि खालामथारनांगौ आरोना। थ' दायो न'खरनिफोराबो एसे मिथिनांगोन आरो रायजोफोरा बिदि हेल्प होदों, खिन्थु मोजाङानो जादों। अजानियाव देखायबाय थानाङा, डक्टरनियाव देखायना बुंनायाबो मोजां जादों। आरो न'खरावबो एसे थाखा फैसानि प्रब्लेम दां, बेनिखायनो डक्टरनियाव देखायनो हायाखैमोन। थिग बिदिनो आरोना, रायजोफोराबो एसे अनसायनांगोन, बेमार जादों जादों एसे नायफिननांगोन आरोना माबाफोरखौ। जोंहा बर'जों बर' न' गावनि फिसाजो गावनि फिसाला साननानै रायजोफोरानो एसे नायनांगोन आरोना। गोरिबफोरखौ दे गोरिबफोरखौ एसे नायनांगौ आरोना। मानसिफोरा मानसिनि जिउखौ फोथांना लाखिनो थाखायथ' जोंहा डक्टरनि अजानि गोनांथि जाखायो, बेनिखायनो डाक्टरनियावबो देखायनांगौ, अजानियाव देखायनांगौ, बेबायदिनो आरोना। दायो मानसिफोरा बिराद गाज्रि गाज्रि कमेन्ट खालामहरदों आरोना, रायजोफोरखौबो बिराद गाज्रि गाज्रि कमेन्ट खालामहरदों, अजानियाव देखायनांगौ माने डाक्टरनियाव देखायनांगोन होननानै। स' बे बाथ्राया रं जादों, मानोना मोननैयावबो देखायनांगोन, डाक्टरनियावबो अजानियावबो। जुदि अजाया फाहामनो हायाखैबा डक्टरनियाव, डक्टरा फाहामनो हायाखैबा अजानियाव, थिग बेबायदि आरोना। अब्लासो बेरामखौ सिख्लानि बेरामा मा जादों बेखौ नायनानै अजायाबो डाक्टराबो माने एसे लासै लासै मिथिलाङो आरोना। अजाया हायाखैबा डाक्टरनियाव लां, डाक्टरा हायाखैबा अजानियाव लां। बे बाथ्राखौ आं बारे बारे बुंबाय आरोना। बिदिनो बेंग्रा जाना थानाङा, बेंग्रि जाना थानाङा आरोना। सासे मानसिनि लाइफआ जानो थाखाय खनसेल' फैयो आरोना। बेखौ बेरामखौ नायना लायाबा मा जानो आरोना। थाखा फैसायाथ' गिदिर नङा, थाखा फैसाया थाङो फैयो बेबायदिनो आरोना। नोङो मानसिया बासिना थायोबा थाखा फैसाखौ लानानै खायफा खायफा बेमारि मानसिखौ गारना दोनो आरोना, बेबायदिबो जायो। थाखा फैसा गैयिनि थाखायनो बेमारखौ माने गावनि फिसाला फिसाजो बिमा बिफा बिदिनो गारना दोनो, बेनिफ्राय बेमारिया थैना थाङो आरोना, जोबोद दुखुयै। थाखा फैसा गैयिफोरासो बिदि जायो दै, गारना दोननाया, बेमारिफोरखौ गारना दोननाया। नायनो हाया थाखा फैसा गैयिनि थाखाय, रावबो हेल्प खालामना हरा, थाखा फैसा थाइसे थाइनै हरा, बेनि थाखायनो बेमारिया थैनो गोनां जायो आरोना, मेगननि मोदैखौ लानानै। बेनिखायनो बेफोरखौ मानसिफोरा साननानै एसे एनै फैसा हरनाया मोजां आरोना। नों खालि आं हर, आं खालि नों हर, बेबायदि आरोना। गासैखौबो नायनांगौ, मानसिनि जिउआ लाइफआ मोनसेल', गासैबो रुजु रुमु जानांगौ आरोना। जोबोद दुखु नाङो सेंग्रा सिख्लाफोर थैबा माबा थैबा बेबायदि आरोना। बोराय बुरै थैबाथ' जेबो जाया। बिदिनोसै लोगोफोर, भिडिअखौ शेयार खालामदो। थ' दिनैनि भिडिअ बेखिनिसै लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार दाबाव। Thank you.